आंनि बे साननाया साक्सेसफुल जानायनि थाखाय आं गोबाव समनिफ्रायनो सिं हास्थायखुमाबाय थादोंमोन। सिगाङाव आंना दस्रा बिजनेस दंमोन। बे बिजनेसाबो दाबो दङ ओमफ्राय माने बारायलांगासिनो आरोखि सिगाङावथ' मोनसेल'मोन दा मोनथाम मोनब्रैयानो जाबाय। दा हटेल बड'लेण्ड हटेल। रायजोफोरखौ मा खावलायगोन बेयाव जाफैनो थाखाय? रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायहरो जे बङाइगावआव फैब्ला हाबलांनो हागोन जालांनो हागोन गासिबो मोनजोबगोन। ट्राइबेल खाना फारसेनिफ्रायनो दंजोबो अमानिफ्राय लानानै हांसो मैसो फारौ दाउ एम्फौ साम' मोनजाजोबगोन आरो। जिरायनानै जानो थाखाय साबेसे सुबिदा दं? ओरैनो 40 जन सुबिदा दङ। बे सिङावबो दङ भिआइपि ओरैजाय मोखाङाव बिदिनो 18 जनसो जागोन। गरम बोथोराव जिरायनानै जानो थाखाय एसिनि सुबिदाफोर दङ नामा? एसिनि सुबिदाबो दङ गासिबो दं जिरायनानै जानो थाखाय खुनु गोलोमनांनाय नङा।